4 लाखनि खोथाखौ बुंनो नागिरदों आं गबिन्द बसुमतारी दिनैहाय गुबुन खोथा ओंखारा खालि 4 लाखनिल' खोथा जाबाय लाइभ फैनायनि सिगां खनसे आङो होनबावनिसै बिथां गबिन्दखौ आङो मोननैसो खोथा सोंनो नागिरदों 4 लाखनिखौ आरोखि नोंथाङा गबिन्द बसुमतारी अदालगुरिनि नोंथाङा डिपुटि चिफ नोंथाङा अदालगुरिखौ 4 लाखजों फानदों आरो नोङो असनमान खालामदों अदालगुरिल' नङा समस्त बर' रायजो राजाखौ नोङो 4 लाखनि खोथाखौ बुंनानै असनमान खालामदों नोङो गाद्दारि जात गबिन्द नोङो हायोब्ला नोंनि बिल्डिंखौ फान नोंनि हाखौ फान नोंनि जेसेबां धन सम्पति दङ बेखौ फानजोबनानै नोङो 4 लाखजों जानानै नायग्रो नोङो बिनि उनाव बिनि टेस्टखौ नोङो मोनगोन मिथिबाय जोंथ' 4 लाखनि टेस्टखौ मोनबाय बै फायखाना गबिन्द बसुमतारी हायोबा हरबा फायखाना लुनो आङो फैसा गैया हायोबा हरदेरबा आंनो फायखाना लुनो मिथिबाय ओमफ्राय नैबे मिथिबाय गबिन्द बसुमतारी आं इन्डिया गभर्नमेन्टनिफ्राय नाङा स्टेट गभर्नमेन्टनिखौ नाङा आंनो नोंनिफ्रायसो नांगौ मिथिबाय गबिन्द बसुमतारी 4 लाखजों आंनि न'आ दासिमबो कमप्लिट जाया नै 4 लाखजों हायाखै बे न'खौ आं 4 लाखजों लुनो हायाखै आरो जायाखैबा आंनि न'आ 4 लाखजों नै कमप्लिट खालामनो हायाखै दाबो नै मा अबस्था ओमफ्राय खायथ्राथ्राबावसोबाव आंनि न'आ मिथिबाय गबिन्द गाद्दारि सिखाव दाखायथि गबिन्द मासथिनि साला रागासो फोजोंबावदों दारमा सिखिनिया साला नोंखौ जोङो गाबोननो नोंखौ मिडियायाव जों नोंखौ दांगोन मिथिबाय आं एडभान्स बुंबावबाय नोंखौ मिडियायाव दांगोन जोङो दिनै पलिटिक्सनि खोथा फैया बेवहाय उदां बर'लेण्डनि खोथाखौ बुंखांदोंमोन जारिमिनानो रोखा नोंनो मिथिगौ फोरमायदोंमोन नोङो दारमा सिखिनिया हायोब्ला नोङो नोंनि धन सम्पति गासिखौबो फानजोबनानै नोङो अदालगुरि बायदियाव नोङो मोजां नोंनि फिसाजो नोंनि फिसाज्ला नोंनि बिसि फिसाय गासिखौबो लाजोबनानै मोजां मावनानै जालाय हागोन नामा नोङो डिपुटि चिफ बिबानखौबो नोङो गारलाय हायोब्ला रिजाइन हो नोङो आं डिपुटि चिफ जाला आं मावला आं पलिटिक्सआव आं थाला होननानै नोङो हायोब्ला देलाय ओंखारना थालाय नोङो हायो नामा नोङो नायनि देखा जाक कहेरपानि कहे जाय हा गबिन्द ओइ गबिन्द बोराय दादुरा दारमासिकनि साइस गैया बाइस गैया दिनै नोंनि खोथाखौनो आं मोननै मोनथामसो आपल'ड खालामगोन आं भिडिअ'खौ बुंबायानो थागोन आं नोंखौ दिनैहाय गाबोनबो होनगोन समफोरबो होनगोन नोंखौ बे गबिन्दखौ लाजिनो ओंखारदों जोङो 4 लाखजों खोथाखौ बुंनायनि अगदाबालाय बोरैथो जोंनांगौ जाखो दा बखानो मासथिनि बोरै जोंनांगौ गेस जोबनानै दं आंनो गेस टेंकि मोनब्रैसो लाबोनानै होफै गबिन्द बसुमतारी नोंहाथ' कौटि थाखानि मानसिखा नोंहाथ' क्ररपतिनि मानसि पावारानो नोंनि आखायावनो नों गोसोब्ला जोंखौ माबा माबि खालामनो हायो मिथिबाय पावारा नोंनाव गासैबो नोंनाव मिथिबाय डिपुटि चिफ मिथिबाय ना ओइ डिपुटि चिफ गबिन्द बोराय दादुरा दारमा सिखिनिया खामानि गैया साला थार्ड क्लास गबिन्द जेबो गैयाथ' नोङो मोजां सिन्था खालामा नोंखौ आं खुगायाव जा फैयो बेखौनो बुंगोन आं सिदा बुंगोन नों 1 नाम्बार दादुरा 1 नाम्बार गाद्दारि आफादाव नों ओरैनो थाङाखै नोंहा आफादखौ माबा मोनसे सिफायनायनि नोंहा प्लेनिं दङमोन खिन्थु बै प्लेनिंआ नोंहा जाजोबदों कमप्लिट जादों नोंहा आफादा बावहाय गेजेन जादों आं बेखौ मानिदों मिथिबाय नोङो आफादाव ट्रेनिं मोनदोंना मोनाखै आंहा बे सन्देह दं नोंखौ मिथिबाय बिराद सन्देह नोंहा ट्रेनिं मोनदोंना मोनाखै आफादाव आंहा बेखौ सन्देह दं गबिन्द बसुमतारी नों जुदि ट्रेनिं मोनथारनाय मोनबा बिदि खोथाखौ होनामोन नोङो मिथिबाय गबिन्द नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ जुदि नायना जुदि मोजां मोनदोंबा शेयार कमेन्ट खालाम आरो जेसेबां हायो एसेबां राननानै हो गोजोन्थों।